गोसो होना मोसाजादौ निउ इयारनि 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 गोदान बोसोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय गोजाम बोसोरा बारलांलायबाय बैसोआ बोसोरसे बारायलायबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान बोसोरनि गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो नोंथांमोननि स्क्रिनावबो जोबनायाव बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर, नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि सबसे फार्स्ट गोदान भिडिअनि आपडेटआनो जादों सिंगल इज बेस्ट। बियो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअखौ नोंथांमोना फुलै नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअआव कास्ट महरै दङ सानस्रि, ननि, सन्दना, जुलि, बिपुल, उत्तम, अजय, सामर। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लैथोमा मुसाहारि आरो सुनिता बसुमतारी आरो प्रडिउसखौ होदों गोमसार ब्रह्म। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि एस ब्रह्म नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हासिगोन। आरो नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरखौ जोंनि गेजेराव थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गोदान बोसोरा सफैलायबाय। बेबो मोनसे गोदान बोसोरनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, बे भिडिअ कास्ट महरै दङ फ्लरिना, नायन, प्रताप, सोमखोर, राजिब, सन्जिमा, प्रिनि, जतिका, माइदां। लोगोफोर, आरो नैबे बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। आसा खालामो नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लाहैनो हासिगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों दिलीप नार्जारी। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला DN फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हासिगोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय। नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबाय थायो।